गतनांके पिलांसिम आं सासेबानो 9:30 हाय समायाव आं अरो जे जों बारा दं माने गलगन क्लाबनि उखुलाव कायसा गलि हाबैनाय ओंके चिनि गलियावनो ओंके 9:30 समायाव आंनि लगेते खरसा दं माने आंनि साकसालायनो बबाइखौनो आं नगो फाय दं माने ओंके आरो चिनि गलि ओंके गलि चिकन ओंके गलि चिकन आ जागाव कायसा गारि गेराजा दाय दं ओंके गलि तो केसे रेसे हमनाय आपनो सिमिसि आनि लगनि बरो आ जे गारि ड्राइवर न गलि चिकन सब हायते गारि दाखायनि सिमिसि सुंगिनाय सुंलायसि दं ओंके आ समायाव आ गारिनि गानाव तै बुइ खरनि खरताम बासाजा आरो अबैनगरनि खरनि खरताम मुखां सिनो तै अरनि बरो आबनि मुखां आं गै सिनिया ओंके बरो आरो हायनो बुजा जाक्सि ओंके बरो बाय सिनि कोनो कौलाम जंगिया वो जे आनि लगनि बरो को जे कौथाय सामबु गारि ड्राइवर न साव ओंके बके गारि दावि तंगो बकुना रेस्पॉन्स बुरलिया आबसे कक साका लाइथांका आबसे उपलब्धै रुख्रेउइनाय आनि लगनि बरमता बहके तो आनि बिस्कंग तो मन आंके उकुमहिनि तो मनदा जे बनो थाङै रमिनाय है को खामि हनैनाय नंबरो नि ताम साबा नों नगुरा आमते हाय उलबद कक संगै कोनो रिजन सारादा संगैनो बनो आरो थाप्रा दाका मुस्किं तंगा ओंके अरो साना थांके एरिया एलाकाव मोटामुटी जतन आनो सिनि बाय लोकल रगा तो वाक्सा हिंदी तेफासा हिंदी ओंके बर तो कुन दिन आमते अब खलाया ओंके आम किसा खदासा सगुनि थांगा ओंके आं थाङैनाय ताङै नंबन आमते खायमा खलायखा हनैनाय थाङै संगैखा ओंके जराव आं संमाने कुनो उत्तरयावैनो उल्टा आनो परतेसे अटैक खायखिका ओंके आ बर होंके कमप्लिटली नुजाक फेकजाक बताम नुखाताम फेकाबतां साइमिया किन्तु बिनि चेहरा तो मुजा मनायनो साइमान आमते हे अंजाका गामते के गतन सुरंखा एर पर बिन आ जे पिलार खरचा अटैक खायका बिन लगेते खरनि तो माने बर खागलायखा बंगाके संगो चिनि चिनि खायका एर परे आं क्लाबनि बरनो रिंगरता ताम सुजरा बम हाय ओंके आबन परे क्लाबनि बरक थांका खरंनै ओंके बरनि बुसकांगो तैसा हायनो हाय कक सालायति मिमांसा खायनान हिनि वाजो तो मान आंके तो ओंके क्लाबनि बरक खरंनै बुसकांगो तैसा हायनो हाय बरक अटैक खायखुका बरक आसुके बरनि मेन्टल कन्डिशन हामियाफ्रा फेकजानि बागै बरक क्लाबनि बरनो पर्यन्त सनमान रंलिया बरनि बुसकांगो बरनि बरबो किसमिसा हाता पायंखा गामते गतन थांका ओंके आबनो रुगैने तिनि आमिया हरनो हायनो हाय तैसा क्लाबनि बरक तैसा खबर मालायनाय बो क्लाब बलकन बलकन क्लाबनि जरा अक्रा तनाय रक बरक रेंलायखा खंखा ओंके बरक कैसा हायनो हाय आनो साफिका जे आफ्रो के जे पिला बेजाल खायनो बरक बेकस करिया खारथांबायका ओंके पर क्लाबनि बरक फायनाय बरनो फुन खायरे बोरेंखा बरक फायलिया ओंके पर आनो साका खना कल फ्लाइदिस न जों क्लाब आबना आचोगैनाय कक सालाया नायनाय बरक साबायका गाबनो आपनि तुइने तिनि हायनो हाय क्लाब तैसा आ जे पिला अटैक खायने आ बरनो रेंगै बरक आ बरनो आइडेन्टिफाई खायमाखा गा बरनो रेंगैने आनो सह तिनि आन लगे जे बरक तंनाय रनो सह जत पालके कक लामरो अंलायखा ओंके क्लाबनि बरक ताबु बननो जे चाया नुकजों माने बननो हमफिका ओंके बं आ बरक ताबु ओंके महाप्रक सानायनै को एपोलॉजी र सानो आमते हेता ओंके आबन परे मिमांसा मा थांका ओंके ताबु कक ओंके हायसे आनि उपरते आनि लगेनि आ जे बंनि उपर जे अटैक माने प्रथम कक ओंके चिनि मुखां ओंके अरनि लोकलनि मुखांया ओंके चिनि जग मुखां बिया ओंके आमनि बागैनो खरसा बरनि हतसाके साहस मान बजिसमान फेकजम बा बरगं थंगता मरो जर चिनि जग मुखां बा अरनि बरनि मुखां ओंके हायनो फातसाके यातिसारे कोन बर ओंके आबनो चुंके फातानि बरक आते हेरबाय बरक लोकलनि बरक नि वाचोकिनो आमते या तिसामा रखलाय थांका जेटा आंनि जे कन्सेप्ट बुजि माने आमते हाय आं कतालको गया गोबां मानो नुगि फैका आमते हाय गतना र ओंके आगुलि तंनाय र चिनि बरक र गोबां मानो आमते हाय गतना फेसबुक खायजांना आं खायो ओंके ताबु चुं जदि आबनो चिनि पर्सनल मैटर्स चिकन मैटर्स नि आबनो दाबरि सिमि तंखांके चुं आमते हाय केनो सातो जागैनि थांनां लायने हायनि बाबै ताबु जेफ्रो जेकोनो ताखौ बा बुखौ बाय आमते हाय जदि अगतन अंगु आं तिनि आं हाय बरक बाय अंगै मानो होनके नों हाय बरक बाय बुं मानो कामते हाय अंग हांगांके चुं खरसा सालायनाय आबो बाहायके सल्यूशन फाइनाने एबाके एक्शन बाहायके नानाने ओंके आमते रग थांलायना नाम ओंके तिनि आ बरक जेमन आं एक
mimangsa phailika sori saka eploji khaigate ongri ange club ni borok ni je borok elaka nai toma ba borok ni elaka ni borok ni kaisa daito tongo hungka ke borok ano obo saka kisa obo kangke tongmai sidi akum sidi ke borok bara responsibility naka te kunu dinan tahe koto nangya hanai nai o elaka o ke hai hini ang babana aso kubang kok perlia hai puno phia ba oro ong yaphon te kisa jaga ong mano nangge ante porok ke nini affair ok khane na kono ang wan sujang na affair ok khane bagai ne phia ba amo next tamong nai abo lo nai no inke jotono hojak tongdi inke jefro na bai ongo helpless ni tamang sudi tabung dino chungdu tono thanjake toma ba khorcha bai sarai nai nangkang ke social media through te pano noroni experience rok share khai